खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे गियार नाब्ला सारखौ लानानै जितु केन्डेल लाइट सावनाय बे सावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि सालबारि पिएस कमिटिनि मानगोनां आफादगिरि लोगोसे लोगो आफादगिरि आरो लोगोसे बेवहायनो बाहागो लाफैबावनो हानाय सालबारि पिएस कमिटिनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय मानगोनां बिथां दैदेनगिरि लोगो नोंथांमोन दिनैनि जितु केन्डेल लाइट सावनाय बे लाइट सावनायनि गुबै जाहोना जाहैबाय गाबोनो जोंहा 29/11/2024 खालारावहाय जोंहा मानगोनां अनारेबल सुप्रिम कर्टआहाय जोंनि एक्स एनडिपिनि फाउन्डार मानगोनां दियार नाब्ला सारजों लोगोसे मानगोनां बिथां दैदेनगिरि लोगोसे मानगोनां बिथां केडार्स बिथांमोनखौ बिजिरगोन दा बे बिजिरनायावहाय जों मोनसे मोजां फिथाइ थायगोन आरो लोगोसे मोजां मोनसे रिजाल्टखौ मोनगोन बे आसायावहाय दिनैनि बे केन्डेल लाइटखौ सावनाय जादों मानोना जों जेरैहाय माबा मोनसे दुखु जायोब्ला माबा मोनसे जों खैफोदाव फैयोब्ला जेरै जों आनान गसाइ अबंलावरिखौ जायखिजाया मन्दिर एबा बाथौनि माने गुदियाव थांनानै जेरैहाय जोङो साथि सावनानै आर'ज गाबो आरो लोगोसे थिग बेबायदिनो बेमारि सुबुंफोरा जेन मोजां मोनसे माबाखौ देहाखौ मोनो आरो लोगोसे गावनि जिबनखौ मोनफिनो थिग बेफोरबायदिनो जोंबो दिनैनि नैबे केन्डेल लाइटखौ गाबोननि जितु मानगोनां अनारेबल सुप्रिम कर्टआहाय बिथांमोनखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जाज खालामगोन दा बे जाज खालामनायावहाय बिथांमोना जेन उदां अख्राङाव फैयो बेनि थाखायहाय जों नैबे केन्डेल लाइटखौ आफा अबंलावरि आनान गसाइनिसिम आर'ज गाबनो थाखाय सावनाय जादों।